गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय लोगोसे नोंथांमोनखौ गुरै खावलायखायोदि जाहाथे नोंथांमोना अननानै आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लायो जाहाथे भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम एलार्टआ सहैयो बेखौहाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय लोगोसे बे समावहाय नोंथांमोननिसिम दिनै आं गोदान मोनसे जबनि रादाब लानानै फैबाय बे जबा ओंखारदों सेन्ट्रेल सिल्क बर्ड मुगा एरि सिल्क वार्म सीड अर्गेनाइजेशन मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल गभ अफ इन्डिया बेवहाय ओंखारदों जबनि भेकेन्सिया बिनि उनावहाय वर्क इन इन्टारभिउ फर प्रजेक्ट एसिस्टेन्ट period for 1 year under the scheme of Silk Samugro 2. Eligible candidates are invited for work in interview for the post of one project assistant at Project Monitoring Cell PMC in Meshu, Central Silk Board, Ministry of Textile, Gov of India, Guwahati. The interview will be conducted on 29/8/2022 at 10 AM at the following venue. जोंहा इन्टारभिउआ 29 तारिख 8/2022 बै सानखालि जागोन इन्टारभिउआ बेनि उनावहाय इन्टारभिउ जानो गोनां एड्रेसा जाबाय मुगा एरि सिल्क वार्म सीड अर्गेनाइजेशन सेंट्रल सिल्क बोर्ड मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल गभ अफ इन्डिया CSB कमप्लेक्स रेशम नगर खानापारा गुवाहाटी 781022 बेवहाय इन्टारभिउआ जागोन बेनि उनावहाय इन्टारभिउआ 10 रिंगानिफ्राय जागायगोन आरो नोंथांमोना रिपर्टिं टाइमा जाबाय 9 बाजिनिफ्राय रिपर्टिं टाइम होदों 9 बाजियाव The eligible candidates are advised to be present at the venue by 9 AM with original and attested photocopies of all certificate and degree from 10th onwards and a passport size photograph. No admission will be allowed after 12 noon. जोंहा इन्टारभिउ होग्रि बिथांमोना इन्टारभिउ जानाय जायगासिम 9 बाजिनिफ्राय एटेन्ड जानांगोन with original attested copies of all certificate बिजाथिया गावनि सार्टिफिकेटफोरनि अरिजिनेल जों लोगोसे जेरेक्स कपि एटेस्टेड लानानै थांफानांगोन क्लास 10 निफ्राय बिजों बेसेबां डिग्री लानाय दङ बेनि उनावहाय पासपोर्ट साइज फटोग्राफ लांफानांगोन बेनि उनावहाय इन्टारभिउ होगिरि बिजाथिखौ 2 बाजिनिफ्राय हाबनो होनाय जानाय नङा 7 बाजिनिफ्राय हाबनो होनाय जानाय नङा लोगोसे एसेन्शियेल क्वालिफिकेशना MSc बाय'साइन्स जानांगोन बेजों लोगोसे कम्पिउटार रोंनाय जानांगोन आरो अफिसनि खामानि रोंनाय जानांगोन बेनि उनावहाय प्रोजेक्ट रिलेटेड वर्क हेन्डलिं प्रोजेक्ट रिलेटेड वर्क प्रोजेक्टजों लोब्बा थानाय खामानि मावनो रोंनाय जानांगोन बेनि उनावहाय सेरिकालचारनि सोमोन्दै नलेज सोमोन्दै गियान थानाय जानांगोन बेनि उनावहाय सेलारि दरमाया जागोन 30,000 पार मान्थ बेनि उनाव बैसोआ 28 बोसोरनि बांद्राय जानो मोननाय नङा बेनि उनावहाय एज लिमिटनि बारनायफोरा 5 बोसोर एज रिलेक्सेसन मोनगोन SC ST OBC फिजिकली हेन्डिकेप एप्लिकेन्ट्सफोरा मोनगोन 5 बोसोर रिलेक्सेसनखौ बेनि उनावहाय इन्टारभिउ होगिरि बिजाथिनो TADA होनाय जागोन अर्गेनाइजेशननिफ्राय TADA ट्रेभेलिं एलाउन्स आरो
dinner allowance बेखौ होनाय जागोन the project assistant shall be ready to work on tour in the project implementing areas of northeast सायख'जानाय बिजाथिया project implementing areas बेनि खामानिया नर्थ इस्टआव खामानिखौ मावनांगोन आरो बिजाथिया कम्पिउटार गियान थानाय जानांगोन The above mentioned position is purely temporary or contractual basis and is co-terminus. The project further claim for any post will not be entertained thereafter. Canvassing in any form will lead to cancellation of candidature. The decisions of scientists the head shall be final and binding in all respect. Incomplete documents will summarily be rejected. Reporting time 9 a.m. at respective venue. जोंहा बेखिनियानोमोन नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे नोंथांमोना बे इन्टारभिउखौ होनो गोसो दङब्ला थांनानै हैनो हागोन गोजोन्थों